Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel गोदान साख्रिनि अपडेट लेटेस्ट अपडेट आसाम पुलिस हानजा Gr.3 हानजा Gr.4 हानजा बेसेबां जब्स दंबावो वेकेन्सी आसाम स्टेटआव बेनिफ्राय 1 लाख जब्स इन आसाम स्टेट बेखौथ' बयबो खोनादों आरो मिथिदों आरो बिनिनो माखासे साख्रि मोननो थांगासिनो दङ नोंथांमोननि प्रसेसआ सोलिगासिनो दङ आरो सोलिबावगोन आरो गोदान साख्रि फैबावगोन आरो बेयाव आसाम पुलिस थागोन ना थाया गोबां कमेन्ट्स So बेनिनो मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय जों अफिसियेल आपडेटखौ लाना फैदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा हानायसेबां लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामगोन आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना गोदान साख्रि आपडेट फैगासिनो दङ So बिदिब्ला बे आपडेटखौ बबेयाव होदों होनोब्ला जों नायगोन A to Z जों नायगोन एन्ड बेनिफ्राय रिजाल्ट मोननो थांगासिनो दङ आरो एग्जामबो फैगासिनो दङ आरो बे एग्जामा जाबाय आसाम फरेस्टनि Gr.1 आरो आसाम पुलिस SI नि बागै So नोंथांमोना 2 एप्रिलाव एग्जाम जासिगोन 8 मे 20 मार्चआव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ आरो बिनिफ्राय काट अफ थाबैनो फैसिगोन कनस्टेबल आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआव एक्साइज जेल वार्डार गासैबो फैगोन आरो नोंथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दङ दा बेखौ नायनोब्ला आपडेटखौ जों बबेयाव नायनांगोन टुइटार पेजआव नोंथांमोना दङब्ला नायनो हागोन माय गभ आसामाव स' बेयाव आपडेट फैबाय थायो दा आसाम बाजेट जाबाय नालाय बेखायनो बेयाव मोनसे माय गभ आसामनिफ्राय आपडेट फैबाय बेनो जाबाय प्रोवाइडिं 1 लाख जब्स इन आसाम स्टेटआव थ' बेखौथ' मिथिखागौ एन्ड बेनिनो रिमाइनिं 40,000 रिक्रुटमेन्ट विल बी कमप्लिटेड इन ए फिउ मान्थ्स दा लोगोफोर बे दाननैसो गेजेराव बा बे दानावनो नोंथांमोना माखासे साख्रि मोनबावगोन आरो लोगोसे थाबावनाय 40,000 भेकेन्सिनि एपइन्टमेन्ट लेटारखौ होनो थांगासिनो दं होनना बुंदों आरो बेयाव गोबां साख्रि थाबावगोन अनादार 40,000 रिक्रुटमेन्ट टु बी कमप्लिटेड बाय 10 मे 2023 बेयावनो नोंथांमोना 40,000 भेकेन्सिया 1 लाखनि आन्दाराव जोबसिगोन बे 10 मेनि गेजेराव साख्रि होना बुंदों आरो थाबावनाय 18,000 कारेन्टलि माखासे स्टेज सोलिगासिनो दं जेरै आसाम फरेस्टआवहाय बा आसाम पुलिसआव आरो एक्साइजनि गोबां दङ एन्ड बेनिफ्राय 42 माखासे अलरेडि एपइन्टेड जाबाय होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय थाबावगोन आरो गोबां साख्रि थाबावगोन बे 40,000नि गेजेराव आरोबाव आसाम पुलिसआ थानायनि 100% चान्सआ दंखायो स' बेखायनो बे भिडिअ खालामनाय जाहोना बेनो जायनोखि AVUB कनस्टेबलाव नेगासिनो साख्रि दा नोंथांमोननि खामानिया जाबाय प्रेक्टिस दा प्रेक्टिस खालामबाय थानांगोन मानोना दाखालि जि एसे एनै काट अफ थालांबाय अब्लाबो नार्भास जानाङा प्रेक्टिस थादो एन्ड बेनिफ्राय फुल प्रेक्टिस थानानै लोगो जब फैयोब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनानै एग्जाम एबा रानिं खालामनो हानायनि चान्सखौ मोननो थांगासिनो दं आसाम पुलिसआवहाय स' बेनिफ्राय बे 1 लाखनि साख्रिनि आन्दाराव बेयाव PTCआव एक्सट्रा फैगोन बे PTC नङा बे जाबाय आसाम स्टेटनि 1L साख्रि होनाया आरो बेखौ होनो थांगासिनो दंखायो बेखौथ' मिथिखाबाय एन्ड बेनिफ्राय एपइन्टमेन्ट लेटारा नोंथांमोना 10 मेनि गेजेराव खायसे मोनगोन आरो खायसे एसे लेट जागोन जायखिजाया नोंथांमोना मोनगोन बे बोसोरावनो मोननायनि चान्सआ दङ 1 लाख साख्रिखौहाय आरोबाव बे जोबनाय लोगो नेक्स्टआव आरो गुबुन प्रसेस फैगोन बेनो जाबाय नोंथांमोना गोदान साख्रि मानोना इलेक्सन खाथियाव आरोबाव गोदान साख्रि होनायनि टारगेट थायो स' बेखायनो माखासे भेकेन्सि फैनायनि चान्सेसा दङ आसाम पुलिसआवबो आरो बेनिफ्राय गोबां डिपार्टमेन्ट Gr.3 Gr.4 फैनायनि चान्सआ दङ देन बेनिफ्राय 2 एप्रिलाव एग्जाम जागोन बेनो जाबाय आसाम फरेस्टनि Gr.1 आरो लोगोसे SI आरो कनस्टेबलआ थाबैनो फैगोन काट अफ आरो जेब्ला फैयो नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन